Hello everyone, welcome back to my YouTube channel. आं सनजना ब्लग चेनेल गासिखौबो फिन खनसे बरनाय थाबाय सल'गोफोर नै मैयायो आब'नि मा होनो ओंखाम जाहोनाय लांनाय दं होन्दोंमोन ना आङो ओमफ्राय मैयानि भिडिअखौ होखाबाय नोंथांमोना नायाखैबा नायब्लानो जाबाय ओमफ्राय दा दिनै जों बेयावनो थांनो ओंखारबाय ओमफ्राय दा बिदि नियम दङ आरो ओंखाम जाहोनाय ओमफ्राय दा जों थांनो थाखाय रेडि जाबाय स' ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय सल'गोफोर दा थांनोसै बेनिफ्रायसो न'निफ्राय जाहोनो लाङो नालाय ओमफ्राय गासिखौबो फारसेनिफ्राय संनायनिफ्राय माने बेनिफ्राय लांजोबखायो आरोना ओमफ्राय दा जों थांनानै बिदिनो संहैनोसै ओमफ्राय खामानि मावहैनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर स' थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो प्लिज अननानै लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर स' थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिराद मेंबाय आंखौ खारनानै माने न'बो बिराद हाखु दाखु खामानि मावबाय नालाय आइमोनाबो गैया माने बेलेगाव थांदों मैया आलासि जानो ओमफ्राय दा न'नि खामानिखौ हारसिं मावनो गोनां जादों नालाय ओंखायनो ओंखाम जागासिनो स' बिदिब्ला नायलांबाय थादो थांनोसै ओमफ्राय जों दा थांगोना जायगाया दंपाराव आरोना लोगोफोर गामिया सलायलानो गारि नोंखौ लांलानो नै टिक्लु नै Donta kana dengan nong gede. थांग्राफोरा सिगां सिगां गारि गाखोना दङ मालाय नै लोगोफोर जोंहा थांनो थाखाय गारि गाखोबाय ओमफ्राय गारि गंसे थांबाय आरो टेम्पु गारि ओमफ्राय जों नै बेटारि गारियाव थांगोन खामानि मावग्राफोरा सिगां थांग्रोबाय संग्राफोरा ओमफ्राय जों दा मा होनो साहा होग्रा ओमफ्राय जानो आन्था थांसै मैया जोङो फिथा सावनाया लारु बानायनायखौ जों दा जानो थाखाय थांगोन आरोना ओमफ्राय मानसिफोरनोबो होनो थांगोन ओमफ्राय संग्राफोरा थांग्रोबाय जोंना संनाय नङा नालाय जोंना होग्रासो रानग्रासो ओमफ्राय दा नै जोंनियाव साथाम साब्रै थांसिगोन आरोना बेटारि गारियाव सोरबाफोर थांनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम Ini pegang selamat nanti balik. Aku am nanti gak. Sonia. लोगोफोर जोङो आब'लाना मोनफैबाय आरोना मोनफैखांनानै जोङो दसे जबायबो ओमफ्राय साहाबो लोंखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथिंजाय नै मैगं हागासिनो लोगोफोर माने गासिबो खामानिखौनो मावजोबनांगौ नालाय जों गामिनिफ्रायनो लांनाय नालाय बेनिखायनो ओमफ्रायनो बिथिं संगासिनो आरोना बयबो गावबा गाव खामानिखौ मावगासिनो लोगोफोर संनाया संदों बेलेग खामानि मावनाया मावगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आब'खौ मैगंखौ फज'नानै बिदिनो जाहोनो लांदोंमोन बेखिनिखौ जाहोगासिनो आरोना लोगोफोर नेम दङ नालाय बिदिनो माबा माबि नेम थायो नालाय जोंथ' बारा मिथियाबो ओमफ्राय नै बिथिं जाहोगासिनो आरोना लोगोफोर बाजैखौ बाराद्राय मावबाय होनना बुंनांसिगोन आरो होनदो लारु गिग्रोदो जोंनिया जाखो
उदै फैबाय जोंनो बाजैया नै जानोसै आंगुरा गोलावथारलै आंना लेब्रा जाबायलां बिजामादै फेलानाव फैनायनि मालाय खुसि जादों र' मिनिबाय हादों दहायनिफ्राय दहाय मिनिनो हरदों आंखौ नोङो खुलुम थांनो खासे नायबाय थायो खासे मिनिबाय इयाव खुलुम थांगोन नायाव मानसिफोरनो हैनोसै साहा लोंनो साजायनानै लाबाय बुद जागासिनो जोंहानि जलफि जालायनोसै नुनानै बिफांखौ नुनानै थानो हायाखै ओमफ्राय हाननो होबाय गोजौबाबो जानोसै जायो होननानै मिसिंखौ हागासिनो ओमफ्राय मिसिङाव उननानै जानोसै आरो जि गोथावनो सान्दुं गोसाजों जि आरामखा लुगै गाइस लुगै बाथोन देनोसै देखांबाय नै जानोसै आं जि खुदै गखाबायहाय जानो लुबैनाया फालौ आलु गोनाल' खोसै नाय ओमफ्राय होदोंमोन इयाव होनायालाय आलु गोनाल' फैबा ओइ मानलु गायसनांगौमोन खुदैया मासिं गखो बेसा माखासे गखो खुदैया जाथिखौआनो खुदै गगासिनो नै लाबथागासिनो खुदैखौ दे खनसे जाना खिथि दे बाराद्राय गिदिराबाबो जागोन लायानो गैला सन थिखौ जायियावनो जायानो आंबो जानोसै बारा जानो हायालै थैफोरा खमायजोब्बाय मोखै जायै लोगोफोर नै दासो ओंखाम जाखांबाय जोङो ओमफ्राय भिडिअखौनो लानो रोङासै आं लोगोफोर मानसिफोर फैसोदोंमोन ना गामिनिफोर आलासिफोर ओमफ्राय बिसोरनो साहा होबाय ओमफ्राय जानानै थांजोब्बाय बिसोरबो ओमफ्राय जोंबो दासो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दसे लामायाव जफायदो जोङो ओमफ्राय दा दसे जानानै थांनोसै न'आव खामानिफोरा जोबजोब्बाथाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायलांनानै लाइक होलांबानो जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय माइ खाथियाव जना जोङो दुब्लि गामियानो दुब्लिसो आरोना ओमफ्राय बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होननानै आसा थाबाय स' लोगोफोर बाय बाय नैजों सानै जना दोङो बाय बाय लादो
साबायखर बिदिब्ला दोनथ'नोसै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो